मोजां जाबोनानै बियो कमप्लिट जायाखिसै, नाथाय व्हिल चेयाराव जिरायनानै बियो दा बेसेबांबा गेदेर लेक्सार होग्रा मानसि जाबाय, बेसेबांबा गेदेर लेक्सार होग्रा मानसि जाबाय, इन्टारनेसनेल फिगार जाबाय। बे इन्टारनेसनेलाव थाबायनो हाया, बेखौ व्हिल चेयाराव लाङो जेरावनो मोनो। बुहुमनि गासैबो मानसिफ्रानो बेखौ लेंहरनानै बिनि टेस्टिमनिखौ गासैबो खोनासंजोबो। आरो बियो मा फंसे बाथ्राखौ मा बुंदों बियो? जों गावखौनो फोथैनो नाङा, जों थैनायनि आगोल जों गावखौनो फोथैनो नाङा। जों थैनायनि आगोल गावखौनो फोथैयो, गोबाङानो जों थैनायनि आगोल गावखौनो फोथैयो, फोथैनानै लायो गावखौनो। बेनिखायनो जों मा बुङो? सोरखौबा सोरबा गोथाङैनो गोथै, बे मानसिया गोथाङैनो गोथै। लोंनायजों, जानायजों, गाज्रि आखल आखुजों आरो फोथायनायजों गासैबो जाफुंसारगोन, गाव जेरैहाय फोथायदों। गोबाङानो बेखौ डिसकारेज खालामदोंमोन, नाथाय बियो इसोरखौ फोथायनायाव डिसकारेज जायाखै। बेजों बियो बेसेबांबा मोजां जिउ दोंमोन। दा जों बयबो जोंनि फोथायनायाबो बेनो। सेथि फरायनायाव जों खोनानो, थैनायनिफ्राय सिखांफिननाय। जोंनि खृष्टियान धोरोमा थैनायनिफ्राय सिखांफिननायखौ फोथायाब्ला जों गावखौनो खृष्टियान होननानै लानो हाया। जिसु ख्रिस्टनि थैनायखौ आरो हाखराव फबजानायखौ आरो बेनिफ्राय सिखांफिननायखौ जों जुदि फोथायाब्ला, बेखौ जोङो जिसु ख्रिस्टखौ अबेयाव जों फोसावनो? माब्रै होननानै जों जिसु ख्रिस्टखौ फोसावनो? जिसु ख्रिस्टआ थैदोंमोन, फबजादोंमोन, सेवदोंमोन, मोदोमा सेवदोंमोन, बेबायदि होननानै जों फोसावनो हागोन नामा जिसु ख्रिस्टखौ? हाया। जों ख्रिस्टियानफ्रा जिसु ख्रिस्टआ थैदों, फबजादों, सानथामनि उनाव थैनायनिफ्राय सिखांफिनदों आरो गावनि सोलोंसा आरो जोंनि बे गोथै थैनानै थांनाय देहायाबो सानसे समाव सिखांफिनगोन, जों बेखौ फोथायनांगौ। सानसे समाव समायनायजों जिसु ख्रिस्टआ जेरैहाय सिखांदोंमोन, बेबायदिनो जोंबो सिखांफिनगोन। बे फोथायनायखौ जों सब समाय गोसोआव लानानै सोलिनांगौ आरो सब समाय बे फोथायनायजोंनो जोङो थांनानै थानांगौ। जोंनि दा बियो सुलेमान बसुमतारी बिथाङा आगोलावबो जोङो जेब्लानाखि जों बेखौ फबनो फैयो, बुंदोंमोन, गोबां मानसिया जोबोद इसोरखौ गिग्रा मानसिमोन, जोबोद इसोरखौ गिग्रा मानसिमोन आरो बे मण्डल।